तामुलपुर जिल्ला एबसुनि सेथि आरो सुख्लाय सेरफां दख'रा एबसुनि 30थि थान्दै ज'खन्थाइ खुंफुंनाया दिनैनिफ्राय नावखाथानि निधुआ मायानोगोर गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जागायबाय। सानथामनि मेहेरगोनां बायदि हाबाफारिजों खौसेथि थामोनथाइ आरो दावगाथाइ मोन्थोरखौ बिथा खालामनानै दिनै 4 जानुवारि खालाराव गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्ला एबसुनि सेथि सुख्लाय सेरफां दख'रा एबसुनि खुंगा 30थि थान्दै ज'खन्थाइआ खुंफुंजाबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नावखाथा निधुआ मायानोगोर गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय थान्दै जथुमाया दिनैनिफ्राय जागायबाय। सेथि हाबाफारि बादियै फुंनि समाव 8:20 रुंसारि दयाराम बर' गाहाय सायनासालि बेखेवनाय बेखेवगिरि महरै बाहागो लायो तामुलपुर जिल्ला SPPLनि नेहाथारि मुस्रि प्रदीप नार्जारी बिथां। 8:30 रुंसारि सनिराम बसुमतारी आलासि जिरायसालि बेखेवनाय बेखेवगिरि महरै बाहागो लायो सुख्लाय सेरफां खोन्दो SPPLनि आफादगिरि मुस्रि बलेन्द्र नार्जारी बिथां। 8:40 मुंख्लं नगेन बर' थान्दै नब्लां बेखेवनाय बेखेवगिरि महरै बाहागो लायो मायानोगोर गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मुस्रि गहनेराम बर' बिथाङा। 8:50 रुंसारि महेशवर दैमारी थान्दै बादा बेखेवनाय हौवा हिन्जाव बेखेवगिरि महरै बाहागो लायो सुख्लाय सेरफां दख'रा एबसुनि बारग' आफादगिरि मुस्रि दिपेन नार्जारी बिथाङा। रुंसारि जानिराम बर' मावसुम बादा बेखेवनाय मुंख्लं फागुना बर' जामुंसालि बेखेवनाय गेलेग्रा फोथार बेखेवनाय सुख्लाय सेरफांनि थान्दै खुगालाइसि बेखेवनाय थान्दै जथुमनाय सुख्लाय सेरफां दख'रा एबसुनि। बे हाबाफारियावनो गोबां बायदि बिबानाव थानाय सुबुंफोराबो बाहागो लायो। गासिबो तामुलपुर जिल्ला आरो सुख्लाय सेरफां दख'रा एबसुनि बिबानगिरि बिथांमोननिसिम गिबियावनो गोदान बोसोरनि मोजां हामलायनाय थाहरबाय। आरो आं दिनै सानथामनि हाबाफारि सेथि तामुलपुर जिल्ला बर' फरायसा आफादनि थान्दै ज'खन्थाइ आरो लोगोसे सुख्लाय सेरफां दख'रा एबसुनि 30थि बेयाव थान्दै ज'खन्थाइ जागोन आरो नै गिबि सान आरो आंखौ गाहाय जौस्रां बेखेवनो थाखाय हांख्रायदोंमोन। दा बे हांख्रायनायखौ आङो हांख्रायनाय मथे फैनानै आं हाबाफारिखौ मावबाय। आसा खालामदों दिनैनिफ्राय गिबि जागायजेननाय बे हाबाफारिया जोबजायसिम जाहाथे मोजाङै जालाङो आरो जोंनि ओनसोलनि सुख्लाय सेरफां ओनसोलनि सुख्लाय सेरफां दख'रा एबसुनि बेन्दोङाव थानाय बर' रायजो राजाफोरखौ आं खावलायदों जाहाथे मोनफ्रोमबो हाबाफारिया जाहाथे मोजाङैनो जालाङो जाहाथे बयबो जाहाथे हेफाजाब खालामो आरो आसा खालामदों बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि तामुलपुर जिल्ला बर' फरायसा आफादनि जे सेथि थान्दै ज'खन्थाइयाव जे सावरायनाय जागोन गोबां जोंनि हारि दानायनि बेयाव मोजां मावनो गोनां आरो खामानि दंबावो आरो बे हाबाफारिनि गेजेरजों आं आसा खालामदों जोंनि हारि दानायनि जेखि थाबावनाय जेखिनि हाबाफारि खामानिफोर बेयाव मोजां डिसिसन लानानै जागोन। उनफोराव जोंनि हारिया आरो जों दासिम जि स्टेपजों फैबाय आरो बेनिफ्राय साबसिन मोजांसिन स्टेपआव थांनो हायो बेयाव थान्दै ज'खन्थाइयाव सावरायनाय जागोन बेखौ आसा खालामदों। आरो आं धन्यबाद होनो नागिरदों बे जोंनि आंनि सुख्लाय सेरफाङावनो बे मायानगर बे निधुआव जादों आरो बेयाव रायदाव आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे बे ओनसोलनि बिबानगिरि बिथांमोना बे थान्दै ज'खन्थाइ मोननै जेनेबा सुख्लाय सेरफां दख'रा एबसु आरो जिल्ला तामुलपुर जिल्ला दख'रा एबसुनि बेखौ खुंनो थाखाय जे खस्थ' खालामदों रायदाव आफादा आफादगिरि नेहाथारि लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजाया बिथांमोनखौ आं साबायखर बावदों। आं बे ओनसोलनि MCLA हिसाबै जे जोंनि हारिखौ आवगायनायाव गावनि खामानिखौ गारनानै सानथामनि हाबाफारिनि थाखाय मास मोनसेनि सिगांनिफ्रायनो रायदाव आफादा बहुद खस्थ' खालामदों आरो गोबां जोंनि ओनसोलनि आरो गोबां हारि अनफावरिफ्रा बे हाबाफारिनि थाखाय दानबो होदों अनसुंथाइ होदों आरो बे अनसुंथाइ होनाय रायजो राजाखौबो आं धन्यबाद होदों जाहाथे हारिखौ आवगायलांनायाव जोङो उन जानाङा जों बयबो हारिनि खोथाखौ साननांगौ। बेनिखायनो आंबो सासे बर'नि फिसा हिसाबै आंबो बेखौनो सानो जाहाथे जि हायो आंबो माने बे थान्दै ज'खन्थाइ सानथामनि हाबाफारियाव आं हेफाजाब खालामगोन।
बे समस्याया बे जायगानियाव फरायसालियाव दङ आरो बेबायदि गोबां दङ आरो बे दानिनि समस्या नङा बे जों बोसोरथाम जाबाय आरो गोबां बोसोरनि समस्या आरो जों जेब्ला बिटिआरआव जों सरकार दादों इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि सरकार दा जोंनि गाहाय मावफुं सोद्रोमा जोंनि मावफुं सोद्रोमा जोंनि प्रमद बर' सारा सोलोंथाइ बिथिङाव गोबां माने आवगायनो थाखाय बिथाङा डिसिसन लानानै खामानि मावगासिनो दं गोबां स्कुल बिदिनो गोदो रिफारिं मोनसेबो खालामाखैमोन दा जोंनि दिनाव थांनाय बोसोरावबो बहुत स्कुलखौ बिदिनो रिफारिं खालामनाय जादों एबारबो माने बिटिआर ओनसोलाव गोबां स्कुल रिफारिं खालामनाय जागोन बेबादि समस्यायाव गोबां समनिफ्रायनो दंमोन आरो बिटिआर सरकारनिफ्राय सोलोंथाइ बिथिङाव आवगायनायनि थाखाय गोबां मोनसे स्किम मोनसे लन्च खालामदों जोंनि गाहाय मावफुं सोद्रोमा जोंनि बे शिबा प्रमद बर' सारा बेनो जाहैबाय इउपिएससि कचिंनि थाखाय जे दिल्लीयाव जे कचिं होदों थांनाय बाराव 50 जन आरो बिसोरो फैबाय आरो दा गोदान 50 जन दा आरो टेस्ट लानानै बिथांमोनखौ गथ'फोरखौ फाथायनाय जादों दा बिनि गेजेरजों जोंनि बिटिआरआव माने इउपिएससि कचिं होनानै आइएएस आरो आइपिएस अफिसार बानायनाय मोनसे सिमां बे मोनसे गिदिर मोनसे खामानि मावदों आं बेनिखायनो जोंनि बिटिआर ओनसोलनि रायजो राजा जानानै आङो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ आं धन्यबाद होदों आरो बेबायदिनो गोबां माने डिसिसन लादों गोबां इन्जिनियारिंआव हक माने डक्टर फरायनायनि हक बिदिनो गोबां माने बिदिनो टेस्ट लानानै फ्रि कचिं खालामनानै जाहाथे दुखियाफोरनि गथ' गथायफोरखौ फोरोंनायनि जे बेबस्था बे माने जोंनि बे सरकारनि दिनाव लादों